दिनै जों बड'लेण्ड गस्पेल मेसेज चेनेलनिफ्राय इसोरनि बाथ्रा जोङो सावरायनो थाखाय आखायाव लादों। बे जाबाय लुकास गाहाम बाथ्रानि 18 अध्यायनि 1 निफ्राय 26 पदसिमनि बाथ्रा। जोङो बेयाव मोननो हादों सासे धोनि जोहोलावनि बाथ्रा। जोबनो गैयै गोथांखौ मोननो थाखाय जिसु ख्रिस्टनियाव सोंनाय। जोङो नायनि दिनैनि जोंनि मेथडआ एबा टपिकआ बेनो। बासायजानायनि सोमोन्दै दिनै जोङो बे टपिकखौ लानानै इसोरनि बाथ्राखौ रायलायनो थाखाय थामथिम जाबाय। अन्नानै नोंथांमोना दिनैनि बे गस्पेल प्रग्रामनि गेजेरजों जोंनि बे इसोरनि बोसोनखौ खोनासंगोन होननानै जोङो मिजिंथिबाय। जोङो नायनि सासे धोनि जोहोलावा फारिसाइफोरनि सासे गुरुमोन, दैदेनग्रा, फोरोंग्रा, बियो धोनि मानसिमोन। आरो बेनिखायनो बियो गावहा अजस्र धन सम्पति थानायखाय, धनजों बुंफबनायखाय बि मानसिया जिउनि थाखाय खंख्ला जानानै, जिउआव बासायजानांगौनि थाखाय खंख्ला जानानै थानायखाय बियो उगुल थुगुल जादों जे आङो मा खालामनो नांगौ, मा मावबावनांगौ होननानै बियो गावनि गोसोआव सानबाय थादों। आरो बेनिखायनो बियो जिसु ख्रिस्टनियाव थांनानै बियो बुंदों, ओ गुरु, नोङो सासे गाहाम फोरोंग्रा, आङो नोंखौ मिथिगौ। आङो बै जोबनो गैयै गोथांखौ मोननो थाखाय आं मा खालामबावनांगौ, मा खालामनो नांगौ? अब्ला जिसु ख्रिस्टआ बुंदों, नोङो आंखौ मानो गाहाम होननानै बुंखो? गाहामानो सासेल' दङ, बे जाबाय इसोर। इसोरनि अनगायै रावबो गाहाम मावग्रा गैया। नोङो आयेनफोरखौ मिथिगौ जे नोङो सिखाव दाखाव, जिनाहारि दाख्लाम, मालायनि मुवाफोरखौ दालुबै, मानसि दासिथार, बेफोर हुकुमफोरखौ नोङो मिथिगौ। अब्ला बि जोहोलावा बुंदों, आङो बेफोरखौ सेंग्रा जानायनिफ्रायनो फालिबोबाय। दा आङो बेफोरखौ गासैखौबो फालिनानै फोजोबबाय। नाथाय आंहा दा मा मावबावनांगौ दं? अब्ला जिसु ख्रिस्टआ बेखौ बुंदों, नोंहा बे खावसे हुकुमखौ नोङो मानिनाय जाबाय। बेफोर हुकुमा खावसे हुकुमाव गोग्लैयो। आरो बे गासैखौबो नोङो मावबायब्ला हामबाय, नोंनि थाखाय हामबाय। नाथाय नोंहा मोनसे नाजाय दंबावो। बे जाबाय नोंनि गासै थानाय धनफोरखौ, नोङो सम्पतिफोरखौ फानग्लुंजोबनानै बै हावरियाफोरनो नोङो राननानै हैदो। आरो फैनानै आंनि उन उन फै। जिसु ख्रिस्टआ बेबादि बे जोहोलावखौ बुंबाय। अब्ला बे धोनि जोहोलावा जिसु ख्रिस्टनि बेबादि बुंनाय लोगो लोगो बियो जोबोदै मोखां सोमबाय, दुखु मोनबाय। आंनि बे इसिबां धन सम्पति आंनि न'आव दङ, बे गासै धन सम्पतिफोरखौ हावरियाफोरनो फाननानै होनानै आरो आङो जिसुनि उन उन थांनांगौ, बे मा बाथ्रा जाखो बिलाय? आरो आं माब्रै इसिबां धन सम्पतिफोरखौ आङो फाननानै हावरियाफोरनो बोरै राननानै होनो हागौ? बेबादि बिनियाव उगुल थुगुल साननाया फैबाय। जिसु ख्रिस्टआ बेखौनो बुंबाय, नोङो बेबादि खालामोब्ला नोंहा बै सोरगोआव गेदेर धन जागोन। सोरगोआव नोंहा बिमायनि गेदेर धन जागोन। जोबनो गैयै गोथांखौ नों हास्थायनाय बादि नोङो मोनगोन, अधिकार जानो हागोन। जिसु ख्रिस्टआ बेबादि बुंबाय। नाथाय अनजाग्रा ख्रिस्टखौ फोथायग्रा बिदा फंबाय, बिब' बिनानाव, नोंथांमोन, जोङो दिनै बे बाथ्रायाव नायनि। इसोरा जों मानसिनो जेरैबादि धोन सम्पति होनो नांगौ, बेबादि जोंनो जखा
लानानै इसोरा जोंनो धन सम्पतिखौ होयो। दिनै बेबादिनो बे धोनि जोहोलावनो अजस्र धन सम्पति इसोरा बिनो होदों। अजस्र धन सम्पति बिनो इसोरा लखबनानै होदों। बे होनाया जाबाय इसोरनिनोखा। बियो बे इसोरनि धनखौ मोननानै उसुं खाथिनि भारा पुरुषनि मानसिफोरखौ गावखौ बादि अन होननानै बुंदों। बियो अननो नांगौमोन, बियो हेफाजाब होनो नांगौमोन, बियो गैयिफोरनो राननानै होनांगौमोन, बियो नायसनांगौमोन, बियो दुखुआव सुखुआव बानसनांगौमोन। दिनै बेबादि स्वभाबनि मानसि नङामोन बे धोनि मानसिया। बेबादि धोनि मानसिब्लाबो बियो बेबादि गुना बिनियाव गैयामोन। बेनिखायनो जिसु ख्रिस्टआ बुंदों, थां आनजाद नायदों, थां जे नोङो नोंनि दंनाय सम्पतिफोरखौ हावरियाफोरनो फानहैदो, फाननानै आंनि उन उन फैदो। मानोना बे मानसिया मोखां सोमबाय, फालिनो गोब्राब मोनबाय, फानहैनो बियो हाया जाबाय। मानोना बिहा अननाय गैया, हेफाजाब होनाय सर' गैया, बानसग्रा गैया। बियो उसुं खाथिनि मानसिखौ गावखौ बादि अन होननाय हुदाया बिनियाव गैखाया। इसोरखौ सिनायदोंब्लाबो, आयेनखौ हुदाखौ फालिब्लाबो अननाया बिनियाव गैयिखायनो दिनै जिसु ख्रिस्टजों बियो मा बुंजादों? थां नोंनि दंनाय मानिखौ फाननानै हावरियाफोरनो राननानै हो, आंनि उन उन फै। अननाया बिनियाव गैयिखाय, अननाया बिनियाव माब्लाबाबो थायिखायनो धनबो फाननो हाया, हेफाजाबबो होनो हाया, जिसुनि लिंनायाव बियो थांनो हाया। बिनि सोरगो रायजोआव हाबगोन एबा जोबनो गैयै गोथांखौ मोनगोननिफ्राय बियो खोमानानै लाबाय। अनजाग्रा नोंथां, दिनै जोङो मोनसे आरोबाव सासे धोनि मानसिनि बाथ्राखौ जोङो नायबावनि। बे जाबाय सासे धोनि मानसि आरो बेजों लोगोसे सासे लाजार मुंनि मानसि दङमोन। बियो बिनि न'आवनो थायोमोन, बिनि आरांगायावनो बारान्दाफोरावनो बियो थायोमोन। गाराय जाफबनाय मानसिमोन। बे धोनि मानसिया फान्थाव रंनि हिफोर गाननानै समायना रमायना बियो गाद्दियाव जिरायनानै थायोमोन। मोजां मोजां खाजाफोरखौ जायोमोन। नाथाय बे हावरिया लाजारा गारायजों जाफब जानाय, बिनि गारायखौ सोखानानै होनो हायोमोन बे धोनि मानसिया, नाथाय बेखौ नायफिनाखै। बिनो ओंखाम बोथिसे जाहोनो बियो हायाखै, जाहोआखै। मानोना बिनियाव अननाया गैयामोन। बियो हावरियाफोरखौ अननो रोङामोन, बियो हेफाजाब होनो रोङामोन। बेनिखायनो बे लाजारखौ बियो नायफिनाखै। लाजारा बियो दाउसा मावरियाफोर बादि जानानै बिनि आरांगानिफ्राय गोग्लैनाय खालाय दैफोनखौसो बियो जानानै, सैमाफोरजों सेलाय बेलाय जानानै बियो थांनानै थायोमोन। अब्लाबो बे धोनि मानसिया बे लाजारखौ अननो गोसो जायामोन। सानसेखालि बे धोनि मानसिया थैनानै थांबाय, लाजाराबो थैनानै थांबाय। बे धोनि मानसिया नोरकाव अरगेंआव बे सैहैनांबाय। आरो बे लाजारा जाहैबाय सोरगो रायजोआव, जोबनो गैयै गोथां रायजोआव बियो आब्राहाम इसोरनि फेन्दायाव बियो बामजानो मोनबाय। अब्ला बेखौ बे धोनि मानसिया नुहुरबाय। आरो बियो नोरकाव अरगेंआव आइखां बायखां सैनांनानै थानायखाय बियो बुंबाय, आफा आब्राहाम, नोङो बै लाजारखौ थोनहरदो, जे बियो गावनि आसिखौ दैयाव सोमब्रनानै आंनो थबथिंगासे आंनि खुगायाव दौफैथोंसै। मानोना आं दै गांनानै लेलाय लेलाय जानानै दङ। बियो गोजोन होफैथोंसै, बेखौ थोनहरदो होननानै आफा आब्राहाम होननानै खावलायदों। नाथाय आब्राहाम इसोर बिफाया मा बुंखो? बे जानो हाया। मानोना नोङो संसाराव थानाय समावनो नोङो थोजासे धन सम्पति मा जानो मा लोंनो नोङो मोनजोबखाबाय। नाथाय बे लाजारा मोनाखैमोन, बियो हावरियामोन। बेनिखायनो बिनि हावरिया जानानै बियो खस्थ' भुगिनानै सिरिखि बोनायखाय दिनै बिहा जोबनो गैयै गोथां रायजोआव बियो थिसनजाबाय। नाथाय नोङो
बै नोरोगाव नोङो सैनानै नोङो जोबजासे जिउ खांनांगौ। बे नोरोगावनो नोङो सैयै सैयै नोङो जिउ खांनांगौ। बेबादि बुंजाबाय। अब्ला नायदो, अननाय थानाय धोनिमोनब्ला, अनख' धोनिमोनब्ला दिनै बियो नोरोगाव थांनो गोनां जानाय नङामोन। बियो इसोरखौ फोथायग्रा जानांगौमोन, मानसिफोरखौ अनग्रा जानांगौमोन, हेफाजाब होग्रा जानांगौमोन, दान दक्षिणा होग्रा जानांगौमोन। अब्ला बियो इसोरनि रायजोआव थांनो मोनगौमोन, जोबनो गैयै गोथांखौ मोननो हागौमोन। दिनै अनजाग्रा ख्रिस्ट'खौ फोथायग्रा बिदा फंबाय, बिब' बिनानाव नोंथांमोन, बै धोनि जोहोलावबो बेबादिनो। धोनि जोहोलावाबो धन सम्पति थानायखाय, धन सम्पतिजों जानो लोंनो गाननो जोमनो गासैखौबो गोसोबादि बियो खालामनो हायो। बियो इसोरखौबो फोथायदोंमोन, इसोरखौबो बियो फोथायो, आरो बियो खावसे हुकुमखौबो बियो मोजाङै फालिबोदोंमोन। नाथाय बै अननाय गैयिखाय, फारा पुरुषनि मानसिफोरखौ गावखौ बादि अननो रोङिखायनो, बे अननाया गैयिखायनो दिनै बियो बे जिसु ख्रिस्ट'नि थोननाय आज्ञाफोरखौ बियो एंगारनो गोनां जाबाय, एंगारनो गोनां जाबाय। बिनि जोबनो गैयै गोथांखौ मोननांगौआ बियो फांथे जाबाय। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ बुंदों, गोनां गेदेर मानसिया सोरगोआव हाबनायनिख्रुइ बिजि खोमाजों बे उटनि हाबनाया, सिरखि लांनाया आलथुआसिन होननानै जिसु ख्रिस्ट'आ बुंदों। थारैनो धोनि मानसिया सोरगो रायजोआव हाबनो मोनैनि खारनानो जाहैबाय बेनो। अनजाग्रा ख्रिस्ट'खौ फोथायग्रा बिदा फंबाय, बिब' बिनानाव नोंथांमोन, जोङो धोनि जानांगौ, धन सम्पतिबो जोंनियाव थानो नांगौ। इसोरा जोंनो धन सम्पतिबो होयो, नाथाय जों बे धन सम्पतिखौ मोजाङै बाहायनांगौ। जोङो अननो नांगौ, हेफाजाब होनो नांगौ। अब्लानो जोङो इसोरनि जोबनो गैयै गोथांनि भागिदार, अंशिदार जानो हागोन। दिनै जोंनियाव बे गुना गैयाब्ला, जोङो बे गुना जोंनियाव थायाब्ला, अब्ला जोङो इसोरनि थाखाय जेबो उदाया। मानोना जों सासे मानसिखौनो हेफाजाब होनो हाया, सासे मानसिखौनो जोङो अननो रोङा, सासे मानसिनि दुखुखौनो जोङो बानस'नो रोङा। हायाब्ला थासेयावबो, अब्ला जोङो इसोरनि मा हुकुमखौ फालिनाय जादों? बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट'खौ फोथायग्रा बिदा फंबाय, बिब' बिनानाव नोंथांमोन, जिसु ख्रिस्ट'आ बे बाथ्राखौनो बुंदों, थां नोङो बे नोंनि दंनाय मानिखौ हावरियाफोरनो फाननानै ओरैनो है। जिसु ख्रिस्ट'आ बुङाखै जे नोंनि गासै धन सम्पतिखौ फानजोबनानै, गासैखौबो फानजोबनानै आंनियाव फै, आंनि उन उन फै। जिसु ख्रिस्ट'आ आनजादसो नायदों बे जोहोलावखौ। मानोना बिनियाव बे हेफाजाब होनाय, अननाय, दान दक्षिणा होनाय बे सभाबा बिनियाव गैयिखाय दिनै जिसु ख्रिस्ट'आ बेखौ आनजाद नायदों। बिनियाव बे सभाबा थानायमोनब्ला, बेबायदि गुना थानायमोनब्ला, दिनै जिसु ख्रिस्ट'आ बे धन सम्पतिखौ फाननो थोननाय नङामोन। जोङो आब्राहामनि खोथाखौ नायनि। आब्राहामा इसोरखौ फोथायग्रा सासे मोजां बेक्तिमोन, आरो इसोरजों मोजां सोमोन्दो थानायखाय, इसोरखौ फोथायनायखाय बियो इसोरजों बिसिगिसो लिंजादों। बिसिगि महरै इसोरा बे आब्राहामखौ बिसिगि महरै गनायदों, आरो बे आब्राहामखौ बुंदों, आङो नोंनो सासे बिसा हौवा होगोन। बे बिसा हौवाखौ नोंनो जेब्ला होगोन, अब्ला बे बुहुमाव थानाय सागोरनि बालाफ्रा जेसेबां बेबादिनो एरलांगोन, आरो नख्रांनि हाथरखिफोर बादि नोङो साननो हायोब्ला सान, बेबादि नोंनि जोलैफ्रा एरफबगोन। बे जाबाय इस्राएलफ्रा बेबादि जागोन। इसोरा बे आब्राहामनो इसहाकखौ जेब्ला होयो, अब्ला बिनि दारैनो गोबां इस्राएलफोर बे बुहुमाव एरफबगोनखौ इसोरा बुंदों। बेनिफ्राय जेब्ला बे इसहाकखौ इसोरा आब्राहामनो जेब्ला होयो बे गथ'खौ, अब्ला बेखौनो
आब्राहामनि फोथायनाया बेसेबां गोथौ बेसे गिदिर बेखौ लानानै इसोरा आनजाद नायदों आरो नोङो बे गथ'खौ आंनो बुलि होनांगौ होननानै इसोरा बेखौ बुंदों बिदों अब्ला बियो गियालना गावनि बिसाखौ लांनानै बुलि होनो थाखाय थामथिम जादों। बेबादिनो इसोरनियाव नंगुबै अननाय थानायखाय फोथायनाय थानायखाय बियो गावनि बिसा हौवाखौबो बुलि होनो बियो गोब्राब मोनाखै। दिनै बै धोनि जोहोलावनि बाथ्राया बेबादि बियो धोनि जाब्लाबो इसोरखौ अनग्रा हावरियाफोरखौ अनग्रा हेफाजाब होग्रा मानसिमोनब्ला बे धन सम्पतिखौ फाननो होनाय नङामोन। मानोना बियो अनग्राखा हेफाजाब होग्राखा अनजाग्रा ख्रिस्ट'खौ फोथायग्रा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोन। दिनैनि जोंनि बे बड'लेण्ड गस्पेल मेसेज प्रग्रामनिफ्राय नोंथांमोना खोनासंनानै माबादि मोनखो? मोजां मोनबायब्ला अन्नानै कमेन्ट खालामदो आरो जोंनि बे बड'लेण्ड गस्पेल मेसेज प्रग्रामनि चेनेलखौबो नोंथांमोना मोजां मोनबायब्ला खोनासंनानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो। जोबनायाव नोंथांमोनखौ खावलायबाय नोंथांमोनखौ इसोरा बोर होथों जिसुनि मुङै गोजोन्थों।